जोबोद खुसिनि खोथा जोंहा दिनै रंजानायनि बाथ्रा जोङो दिनैनि बे थामथि एकर्डखौ वेलकाम खालामो। जों सानो बर' ओनसोलाव सान्थि लाबोनायनि लोगोसे बावहाय थानाय डेभेलपमेन्टनि जेसेबां खामानिफोर बेयो गोख्रैनो दावगागोन आरो जोंनि रैखाथि मोनगोन होननानै जों सानो। बे एकर्डनि उनावहाय जोंहा गोबां मावनो गोनां दङ। एकर्डफोरखौ जेसेबांनाखि क्लज बाय क्लज जोङो रिभिउ खालामनानै बेखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामहोनायानो जोंनि गिबि खामानि जागोन। दिल्लीनि बासिन्दा हिसाबै आङो दुलाराय बर' हारिखौ खौसेयै थानानै खौसेयैनो बे बर' एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आसामनि जोंनि बिटिडिनि बर'लेण्डनि जेसेबांनाखि बर' रायजो राजाफोर दङ बिसोरखौ आङो शुभ खामना हरनाय जाबाय। बुंस' हाया गोजोननायखौ जियानो जाया मानो आगैयावबो बेबायदिनो डेभेलप जालांगोन होननानै आं मिजिंथिबाय। बे एकर्डनि उनाव जोंनि बर'फ्रा जौगानाय फैगोन बेखौ मिजिंथिनो हायो। जों बड' एस'सियेसननि जानानै जेनेबा गुरगाव दिल्ली थागिबि जानानै जों मोजां मोनदों। जोंबो बर'नि फिसा जोंबोथ' बेयाव थादोंबाबो जोंबो बड'लेण्डनिफ्रायनो फैनाय बेनिखायनो जों मोजां मोनदों। आरो जायफ्रा हाथियार गारनानै फैदों बिथांमोनहाबो मोजाङै जाहाथे बेसेबांबा गोबावनि उनाव सान्थियै न'आव थानो मोनगोन बेखौनो आसा खालामदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोंबो बे हजोंनिफ्राय फैनानै थाफैनाय बेहाय जों दिल्लीनि आलादा बर' नङा, जोंबो बड'लेण्डनिफ्रायनो फैनाय। बेखायनो जों जोबोद मोजां मोनदों, जोबोद खुसि खालामदों। गासिबो मोसा रंजा हेफाजाब होफादों।